लोगोफोर नोंसोर जिरायनानै थांनायाव अन्थाया निया जों फाइनालि नै ग्रासलेन्डआव सफैबाय आरोना। हेलो एवरीवन, वेलकम बैक माय अनदर न्यू ब्लॉग। लोगोफोर आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ खनसेबाव फरायहरनाय थाबावबाय। दा नामखौ मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एन्ड थाम्बनेल नायनानै। जों दा फराय थांगासिनो दङ। दैया जों सहैथारनोसैनो आरोना। होनना बुङो ग्रासलेन्ड। दैया जोंना लोगोआ सलायगासिनो। ओमफ्राय बै उनथिंजाय सानै दंबावो माने फैगासिनो। बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै। बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंमोन बिथांमोना आंनि बे सारअन्थाइ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। लोगोसे निउ इनफरमेसन निउ भिडिअ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। लोगोफोर जों फाइनालि नै ग्रासलेन्डआव सफैबाय आरोना। मोजां नाङो फैनालाय, माने सान्दुङासो एसे दुंना होबाय। ग्रासलेन्ड नै गांसोनि जायगा नायलांबाय था जोबजासिम। नोंथांमोनाबो फैनो हागोन, मोजां नाङो आरोना फैनो। नै मानसिफोरा फैदो जायगा जायगा। अन्थाइफोरानिया मासे सान्दुंलै। नैया नोंसोर जिरायनानै थांनाय अन्थाया आरोना, बे नै ग्रासलेन्ड। दा आं जिरायबाय बे अन्थायाव, माने भिडिअस नुबाय थायोमोन लोगोफोर। फाइनालि आं दा नै साक्सेसफुल जाबाय आरोना बेहाय जिरायनानै। माने फैगासिनो दं आरोना मानसिफोरा। बैथिङैनो खुदियाफोरा दुगैगासिनो। बैथिङैनो अखा फैसिगोन। सान्दुङाबो गोबां दुंदों आरोना निया।